Hambai jotono kok already ang oisuno tui koidin sagani Facebook ang post rijak pia batini video ni madhyome akong na hanote sanamu sungu kabang borok प्रश्न खायो ग्रेटर तिप्रालेन नि मैप तामो तिप्रालेन हंगे एडीसी एरिया चिमितई फिया बा ग्रेटर तिप्रालेन नि मैप तामो जियोग्राफिकल तामो से आपनो तई गोबां सोशल मीडिया वा आइसुनो तई कक एक लाइटों आं किसान सरनामु सुङो जों अलरेडी इलेक्शन नि सकां जेफोर चिनि ग्रेटर तिप्रालेन ओ इशुनो तई जों इलेक्शन अंखरो अलरेडी चिनि जार लिडार तंगाय रक तिप्रा मथानि बरक आबुन यागुलो चिनि हानि बुबाग्रा बो निजि अलरेडी आबुन डिस्क्रिप्शन रजाक आई 50 रंनि सानमुं खा एडीसी एरिया न तई तिप्रालेन फियाबा चिनि जे ग्रेटर तिप्रालेन आबुं खा एडीसी एरिया न कारिबो जनरल लैंड रो गोबांमा चिन तिप्रासा बसं बर तंगाय तंगु जेमन बिनापानि है जागा दुर्गा चौधरी है जागा आगरतला कृष्णनगर हंतों अभयनगर हंतों गोबांमा है जागावो चिन तिप्रासा बसं गोबांमा तंगाय तंगु तमुं जदि आई 50 रंजे डिमांड तिप्रालेन आपनो रगि जदि एडीसी एरिया तैसिमि आलादा स्टेट दों खांके जनरल एरिया तंगाय तिप्रासा बियां थानाय जों sei आबुनि बागैनो जों ग्रेटर तिप्रालेन सानो जे थाई जे जागा एडिसिन बायरेव तंगो आ जागा रंग दावै कताल एकटा ग्रेटर तिप्रालेन सानमानि चिन दाबि एकदम क्लियर एंड काट कक्स हबो जे एडीसी एरिया फातारो जे जे जागाओ चिन तिप्रासा बसं गोबांमा तंगो आमरंग इनक्लुड खायै ग्रेटर तिप्रालेन खायनानि फियाबा गोबांमा बरक निजिनि पॉलिटिकल माइलेज नि बागै निजिनि पॉलिटिकल बेनिफिट नि बागै साइमान तिफानो साइमे हाइके सोशल मीडिया गोबांमा पोस्ट रिचों से ग्रेटर तिप्रालेन नि मैप तामो जियोग्राफिकल तामो किन्तु आज सानाय बरक बरक निजि क्लियरली साइमान दं कंनो तामनि माका बरक तमुं जुरि साकसां लिडार नि गसियो हंगाके जों इलेक्शन सिगां जे कक सामानि जे चिनो ग्रेटर तिप्रालेन तामो जों अलरेडी साजाक जों चिनि क्लेरिफिकेशन रजाक बरक तमुं जुरि जिना साकसां लिडार नि गसियो हंगा बरक आ जिनिस बुजिना कक फिया बरक बुजियैबो बुजिया हाइके दिनि एक्टिंग खाय दं तामनि माका चिन तिप्रा मथान जे सानमुं चिन तिप्रा मथान जे दाबि दंमोन आबो जों जेसके फनसिन बसकाङाव जों खायनाय जों अलरेडी चिन एकटा स्टेप जों पारंजाक न जों साइमानो चिन टेबो जे बोसोन कोटा जे स्टेप दंमोन जों टेबो चिन बसकाङाव चिनि सामुंनि बिसिंथै चिन सबानि बिसिंथै चिन महाराजनि याक्तै चिन महाराजनि फान बायजों चिनि अजे दाबि ग्रेटर तिप्रालेन जों पुरा खायनाय फियाबा आं थिस कक्राझाराव जोङो जे बरक जे लिडार आं केबनो हायमे सानामु जोंनिया चिन तिप्रा मथा नि आइडियोलॉजी केबनो हायमे सानानिया फियाबा गोबांमा बरक गोबांमा कक्साव जों ककमा फिरो हायसि जों जे जागाव ग्रेटर तिप्रालेन जों बिल फानथों रेजोल्यूशन फानथों जों एडिसिओ जों पास के रहका फियाबा आईपीएफ तिनि जे 6 जन एमएलए दङ 2 जन मन्त्री दङ फियाबा तब खरसा एमएलए अंखरि थांगा बरंनियाव 8 जन बरक दंमानि विधानसभाव एसेम्बलियाव थाङै 8 सेकेन्ड बरक तिप्रालेन कक सालिया फियाबा चिन महाराज कक रजाक जों एडिसिओ खमदा फायमानि आगलनो जों चिनि अ चिन दाबिनो जों खरांथि सान्थि सानाय जों 2 मासनि बिसिङाव जों अलरेडी जों चिन खरांथि सावै चिनि ईएम रक चिनि एमडीसी रक चिनि सीएम रक आमनो बिल पास खायो जे हमले रेजोल्यूशन ग्रेटर तिप्रालेननि आम जों पास करि होका जों चिन महाराज जे कग्रो आसाम खाय फुनो हायसि चिन महाराज कक बायसि मिया साउ माइसे बखाय फुनो फियाबा बगै कुन अरै परेंना करै जारा ताबुकबो अरै परेंनि तंखो जारा बसिन महाराजनि सामप्लि तला फायाको आं रिक्वेस्ट खायो जों जतन तिप्रासा जों थानजागा मा तंनाय टुकरा नि तंयावै जों थानजागा जों महाराजनि चिन हानि बुबाग्रानि साथि तला फाय जों सामुं खागि हांके चिन जे सानमुं चिन जे इमां सालजा पुरांनाय बै आं बारबार रिक्वेस्ट खायो जों जतन तिप्रासा जों केबनो हायमे सालानो नांया केबनो हायमे साना मुसुंगिया जेंमा नङै सांका फायदि बसकां साला जों थानजागा जों सामुं खायलेन चिन जे इमां ग्रेटर तिप्रालेन जों आबुनि बागै जों बसबा खायलेन हामबाय आतेसे कक साना मुसुंगो एडिसिओ जों जेफोर ग्रेटर तिप्रालेन चिन रेजोल्यूशन जों पास के रहका आबुनि यागलनो इमिडिएटली आमरा बाङालि हनै बर अलरेडी लामाव अंखना जेंनि थांकामोन बिरोधि थाखाय जे जागावो बुनि बसंनि बरक अ ग्रेटर तिप्रालेन मांखा हांगाके बरनि ताम खतिंनाय बर साइमानि दङ आ जिनिस तो साइमानि बरक बिरोधि थाखाय दङ फियाबा चिन तिप्रासा नि बिसिङनो गोबां लिडार दङ आं बुं खुना थांलिया खरकसा बरक मान्य गान्य लिडार बने एकटा मान सम्मान बने प्रेस्टिज दङ आं बुं खुना मुसुंगिया फियाबा बरक ताव फनो बने अपोज खाय दङ
পিয়াবা এমন সাল ফাই দङ जों যদি চিন মহারাজনি সানমুং যে কেটা টিপারলেন দাবিও जों যদি যতন ফাই ক্লাই ফাইয়া হাঙ্গাকে চিন টিপারসা বসন সালসা অনেক হাইমে লামো থানাय হনি आं वानसु तामनि हिमाके बुनि बसंनि बर साइमानि दङ अ जिनिस नां खांगा तामंनाय बं ताम खदि दं फियाव चिन टिपारसारके सिदितिनि सिया हें दङ साइमानि दङ फियाबा निजिनि पलिटिकल बेनिफिट नि बागै निजि राजनीति कुन बागै बर ताफनो सिदिति फानो चिन महाराज लगे फाइया चिन महाराज दाबिनो बें आयु मनयु किन्तु आं बारबार रिक्वेस्ट खायु समय तंखौ जरा तंखौ फाइदि थानजाके अबनति चबा खेलेन